खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बिदा फंबाय बिनानावफोर लोगोफोर नोंसोरनि थाखाय आरो मोनसे गोदान भिडिअ लाबोआ जाबावबाय बे YouTube चेनेलाव अगर नोंसोर बे YouTube चेनेलावहाय गोदान फैदोंबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बे बेल घंटियाखौ बुनानै लादो लोगोफोर जोंनो 70+ साबस्क्राइबार कमप्लीट जाबाय खोरैनो जोंनो 100 साबस्क्राइबार कमप्लीट जानायसै बिनि थाखाय नोंसोर बे आरियाखौहाय भिडिअखौहाय बिरादनो शेयार खालामा हो तो जोंना खोरै 100 साबस्क्राइबार कमप्लीट जानो थांगोनसै टाइमाखौ आं बारा गोबाव लाले आरो बे भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि दिनैनि मा टपिक लाना फैदों नोंसोरनि गेजेराव थाम्बनेलालाय नायना फैखादों नोंथां हाय लोगोफोर Motorola Moto G9 फन लन्च खालामबाय इंडियायावहाय तो नोंसोरो बेनि भिडिअखौ नायबाय थादो फर्स्ट इम्प्रेशन आं नोंसोरखौ खोन्थागोनसै बे मबाइलनि बेफारफोरखौहाय आनबक्सिं खालामनानै Motorola बेखौ लानानै मोननै फन जाबाय खम दामनि लन्च जानाया नाथाय Motorola नि मबाइला एसे दाम बारा जायो तो बे मोननै मबाइलखौ नों खम प्राइसआवहाय मोनगोनसै तो बक्सजों लोगो मा फैबादों इनि सिगां मोनसे मबाइल लन्च जाबाय Motorola Fusion तो जों आनबक्सिंखौ दिन्थिगोनसै आनबक्सिंआव मोनसे मबाइल मोनफागोन बक्सिंआवहाय आरो बक्सनि लोगो मोनसे लाभ लेटार हरफागोन लाभ लेटार आरो चार्जार आरो USB-C टाइप डाटा केबल सो ओमफ्राय मोनसे आरि मोनफागोन इंजेक्टर सिम इंजेक्टर पिन फर्स्ट टाइम Motorola 20 वाट चार्जार लाना फैदों बे मबाइलजों आरो बिनि सिगांनि मबाइलावहाय नोंसोर चार्जारखौ नुनो मोनोमोन 18 आरो 16 वाट्सनिमोन आरो बेनि लोगोसेनो मोनसे प्लास्टिक कभार मोनफादों मबाइलावहाय आरो बे केमेरानि डिजाइनखौ नायदो केमेरानि डिजाइना मोनथाम केमेरा होदों उननादों आरो मोनसे फ्लेश लाइट आरो बेनि लोगो मोनसे फिंगारप्रिन्ट सेन्सर आरो फिंगारप्रिन्ट सेन्सरनि लोगोसेनो Motorola नि लोगो सो प्लास्टिक बैग कभारा इने गरिला ग्लास नङा तो बारा एसेग्राब मोजां मोना नाथाय लुक्स इज वेरी नाइस लुकिं तो मानोना बे ब्लू कलर गेजेरावहाय ब्लू नुयो आरो साइडआव एसे गोसोम आरो खर'आ जों हेडफोन आरो हाइब्रिड सिम ट्रे मोनसे सिम मोननै सोबा मोनसे मेमोरिखौ सोनो मोननाय नङा आरो मोनसे सिम सोला मेमोरिखौ सोनो मोनो तो साइडनावहाय दङ गाहायावहाय सबथे पावर अफ अन बटन आरो ओमफ्राय गोजौआवहाय जाबाय भलिउम अप एन्ड डाउन बटन सो आरो बिनि गोजौआवहाय गुगल एसिस्टेन्ट आरि दङ बटन दंबावो गोजौसिनाव बैनि गोजौसिनाव बे गुगल एसिस्टेन्ट बटन आरो बे मबाइलाव मोनगोन नों बिराद गोबां मबाइल दं ब्रेन्ड दं तो गुगल एसिस्टेन्ट बटनखौ होआ बाट बेनो Motorola Moto G9 आवहाय गासिबो मोनजोबगोन आरो तो मोखांनिखौ खोन्था रायलायग्रोनि फार्स्ट अफ अल डिसप्ले फैयो डिसप्लेनि खोन्था रायलायनोसै डिसप्लेखौ होदों 6.5 इंची LCD डिसप्ले आरो बेहा नोङो रेजोल्यूशना जाबाय 720p तो फुल HD नङा बेनि डिसप्लेया 1080p नि नङा नोंसोर बेखौ हमो दासान तो साइडनाजों एसे नायबा एसे ब्लेक नुयो एसे बारा मोजां डिसप्ले नङा आरो सो नोंसोर बेहा नुनो हागोन 1080p फोराखौ भिडिअखौ मानोना बे नेटफ्लिक्स आरो हटस्टार बिदिफोराव थांना नायबा नोंसोर 1080p भिडिअखौ नुनो आरो बेनि लोगो अडिअ इम्पेक्ट दं बेहा Motorola गुबुन फनाव थाया अडिअ इम्पेक्टआ बाट Motorola मोखाङाव दोनना होयो आरो बेनो जाबाय नोङो 4GB RAM 64GB स्टरेजनि आरिया बेनो आरो बेनो प्रसेसरा जाबाय Snapdragon 662 11 नैनोमिटारनि एन्ड्रइड 610 GPU बेनो आरो बे CPU आ लेटेस्ट भार्जन बर्तमाननि बेनि सिगां गवाखैमोन बेखौहाय 662खौ बे फार्स्ट मबाइल बेहानो लागायग्रोदों सो नोंसोरो बारा एसेग्राब मोजांबो होनाय नङा बे प्रसेसरखौ तो गोदान प्रसेसर आरो हाई प्रसेसर नङा तो नर्माल प्रसेसरानो नोंसोर PUBGखौ गेलेनो हागोन मिडियाम आरो बेलेन्स सेटिं हाई सेटिंआवहाय बिनि HD तो सोलिनाय नङा बे आरियावहाय मबाइलाव मानोना बे HD रेजोल्यूशन फन नङा आरो ग्राफिक्सआबो एसेग्राब फरायाखै टाच रेसपन्सआ मोजां आरो बे फननि अपारेशन सिस्टेमा जाबाय Android 10 तो स्मुथ टाच मोजां खामानि मावदों आरो बिनि लोगोसेनो जों गासिन डिजाइनखौ Motorola नि आरियाखौ चेन्ज खालामनो हागौ पइन्ट आरो बिदि सिमाव लानानै फ्लेश लाइटआ अफ अन जागोन खनसे सिमाव बायला अन आरो खनसे सिमावला अफ सो बेखौ नों Motorolaआव मोनगोन गुबुन मबाइलाव मोननाय नङा गुबुन मबाइलनि हाय गुबुन सिस्टेम तो जों Motorola नि खोन्था रायलायदों
आरो बे सापर्ट लाबावो डुअल बेन्ड वाइफाइ ओमफ्राय NFC सापर्टबो बे प्राइस रेन्जआव गुबुन मबाइलनिखौ नों NFC सापर्ट मोननाय नङा थ' मटर'लानिखौ बेखौ मोननाय आरो बेयाव मोनसे गोरोन्थियाखौ नुदों आं बेहा कम्पास राडार गैया आरोहाय गुगोल मेपआवथ' बे बोरै राइट क्लिक खालामना एसे उसुबिदा जायो आरोखि मावोबा बोरैहाय लेफ्ट बोरै राइट थांदों बेफोरखौ मिन्थिनो हाया स' लोगोफोर बेनि बेटारिनि बाथ्रा रायलायगोनसै एबार बेटारिया लागायदो बेहा बे मबाइलावहाय 5000 mAh नि बेटारि 20 वाट्स टुबो चार्जार आरो स' बेटारिया बेट्रा होननायखौ बेट्राया बिराद गेलेट होदों सानसे साननैया आरामनो थांगोन बेटारि बेकआपा थ' आं बेखौहाय बेटारिया जेबो डिफल्ट गैया बेटारिया बिराद मोजां होदों स' जों दानो बे रायलायगोनसै केमेरानि बे फनावहाय थ' केमेरा बेसे होदों बेसे होआखै गासैबो नोंनि क्लिकफोरखौ दिन्थिजोबनोसै स' लोगोफोरखौ केमेराबो जाबाय 48 मेगापिक्सेल आरो 2 मेगापिक्सेल वाइड आरो माइक्र' डेप्थ केमेरा होदों आरो बेनि लोगो लोगो नोंसोर सेल्फि केमेराखौ 8 मेगापिक्सेल नुगोन स' लोगोफोर केमेरा शट खालामनायनि बेनि सेम्पोलफोरखौ दिन्थिगोनसै आं एसे नायदो नोंसोरो मोजांना साबा एसेबाबो गाज्रि नङा आरो लोगोफोर बे मटर'ला मोटो G9 फनखौ माबोरै मोनखो ओरैनो गाहायाव कमेन्ट खालाम गाज्रिलाबो मोजांलाबो कमेन्टखौ खालाम आंनि चेनेलावहाय फार्स्ट भिडिअ बेखौनो नायदोंब्ला प्लिज लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै माने बेल घन्टियाखौ बुनानै थां अब्ला आंनि गोसोआ बिराद सान्ति मोनगोन नोंसोरो बिदि भिडिअखौ नायनानै थांफिनोथ' गोसोआ एसे दुखु मोनो आरो बेहा जादों जों नाइट मोड आरो नाइट मोडखौ अन खालामनानै केमेराखौ क्लिक खालामा जादों थ' बेनि सेम्पोलफोरखौ नोंसोरो नुनो हागोन माबोरैहाय स' लोगोफोर बे फनखौ नोंसोरो बायनो हासिगोन बे फनखौ नोंसोर मोनगोन फ्लिपकार्टआवहाय 11,500 थ' 11,500निफ्राय स्टार्ट 4GB 64GB स्ट'रेज बे भेरिएन्टना आरो बेनि गोजौआवहाय भेरिएन्ट दंबावना गैया आं बेखौहाय होनबाय थानो हानाय नंला थ' आं बे भेरिएन्टखौल' खोन्थागोनसै बे नेक्स्टखौ स्मुथ टाचनेस आरो बेस्ट फन मटर'ला आरो बेबादि दामावहाय बेनि खम दामाव आरो मोननाय नंले थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनबायना भिडिअखौ मोजां मोनबायला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै बे बेल घन्टियाखौ बुनानै जेब्लानो आं भिडिअखौ हगारो अब्लानो नोंसोर नुबाय थानो हागोनसै स' लोगोफोर बिदिनो हेफाजाब हो आरो भिडिअखौ जेसेग्राब हायो जोंनि बर'फोरनाव सहैथारनांगौ थ' आंनो दासिम 100 कमप्लिट साबस्क्राइबार जायाखै थ' बिनि थाखायनो नोंसोर भिडिअखौ बेसेग्राब हायो शेयार खालामना हो आरो बे भिडिअखौ आं बेहायनो फोजोबगोनसै जय बड'लेण्ड एन्ड जय हिन्द